बिटिआर सरकारनिफ्राय फिन आरोबाव होबावदों गोबां नखरनो हानि फोरमानलाइसि। फिन आरोबाव 186 गं हा गैजायै नखरफोरा मोननो हाबावबाय हानि फोरमानलाइसि। नंगौ, प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि हाग्रा बिफानखौ दैदेननाय इएम रनजित बसुमतारीनि गोख्रों नाजानायाव थाद'नाय गैयाजासे हा गैजायै रायजो राजाफोरनो होगासिनो हा। थांनाय सानखालि अदालगुरि ननायस्रि फोथार एफआरसिआ फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 आयेन बादियै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों गासै गं 186 नखरनो हानि फोरमानलाइसि रानना होयो। ननायस्रि फोथार एफआरसिनि सिङाव थानाय पश्चिम साग्लिजार गुदि फरायसालियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानानै हानि फोरमानलाइसिखौ राननानै होयो। हा राननाय हाबाफारियावनो बिटिआर सरकारनिफ्राय माखासे मावख'आरिफोर बाहागो लायो। लोगोसेयैनो धनस्रि फरेस्ट डिभिजननि माखासे मावख'आरि, ननायस्रि फोथार एफआरसिनि मावफारिया आरो ओनसोलनि गुबुन गुबुन समाजारि आफादफोराबो बाहागो लानानै हानि फोरमानलाइसिखौ रानना होयो। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।